दिनै बै समाव दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा बे थांखिखौ लानानै दिनैनि सानखौ बर' बिमा सान हिसाबै फालिबोदों आरो गायदे हेलेनायानो जाहैबाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सोमावसारनाय समाव मुंख्लं जाजेननाय गिबिसिन आइजो मुंख्लं आरो बिथांमोनखौ मान होनानै जोङो बे सानखौ फालियो जुदिও जों थांनो हायाखै नाथाय जों जेरावखि थाया माने बे सानखौ बावनो हाया आरो बिथांमोननि मुङाव दिनै बिटिसि गभर्नमेन्ट बा बिटिआर सरकारा माखासे परिकल्पना दंसै बिथांमोननि मुंखौ अराय गोजोर खालामनानै लाखिनो थाखाय जे गायदे हेलेनाया दिनै सासे साधारन आइजोमोन हेलेनाया सासे उन्दै बैसोनि फरायनाय आरो गायदेया जाहैबाय सासे लेखा रोङै साधारन आइजो नाथाय जिबायदि मोनसे साहस आरो गावखौ बावसोमनायजों बै समाव सोमावसारनायनि मुङाव बारसोमनानै जोंनि ओनसोलफोराव जिखिनि खुंथाय आनजानि बा पुलिसनि जि मोनसे उदखार जादोंमोन बिनि हेंथायै जुजिनो थांनानै जिउ बावदों बे जाहैबाय मोनसे बिराद गिदिर एग्जाम्पल आरो गावखौ बावसोमनायनि आइजोफोराबो हौवाफोरनि रुजुनायाव माहारिनि थाखाय गाव गावखौ जे बावसोमबोदों बेवहाय खुनु खारनाव उनाव नङा थ' बिथांमोननि बे दिनै बे गोथार सानाव बिथांमोनखौ गोसोखांनानै जोङो बयबो खुलुमनाय बावनांगौ आरो खुलुमहरो आंबो आरो बिथांमोननि गावखौ बावनायनि जि आदर्श बे अराय गोजोर जानानै थाथों आरो आं मिजिं खालामो दानि बिटिआर गभर्नमेन्टनि बिथिंनिफ्राय बिथांमोननि मुंखौ अराय गोजोर लाखिनो थाखाय माखासे प्रकल्प हयथ' निस्सय लादों बेखौ मावफुंनायाव गोख्रैनो मावलांगोन